हामबाय ताकलानि दिल्ली बारो अभियान बेलायखायनो गुरुत्वपूर्ण बेलायखायनो आगिन सिलाय बेलायखायनो अब तामने जुदांनाय ताम माले जों अब बुबाग्रानि गिराता त्रिपुरालेन निबागि दिल्ली बारो अभियान थांगि दङ चिनर मेमोरेन्डाम सभा दंनाय जों हरबो 3 तारिखो जों रवानारिनाय 3 तारिखो सारिकनि 3टा सारिकनि 3टा रवानारिनाय चिनि ट्रेन बगि थाङा 16टा बगि दङ आरो बुरि रकनि बगि आलादा आलादा दंनाय चलाबो दंनाय आरो चिनि जेबो थाखानाय चिनि आरो बादारघाट तो थाखानाय स्टेशन एरपर आम्बासा धर्मनगर पानीसागर ओ 3टा स्टेशन को थांजानाय ओ 3टा स्टेशन नो कानाय तामनि हिंगै चिनि तै समय तो चिनि करिखा 3 तारिख से जों थानांखायबा 3 तारिख थाका आरो 5 दिल्ली सगैयानो 5 तारिख सगै गेङा 5 तारिख जों रेस्ट ना हानाय 6 तारिख 7 तारिख हिंगै जों आरो चिन दरना दंनाय जंतर मंतर दरना दंनाय 8 तारिख जों आरो ब्रेकफास्ट खायनाय 8 तारिख नो जों त्रिपुरा लाम रिलायसिनाय त्रिपुरा दिनै सानां जों आगियाव जों रुक सुक गोनां रक आबो आमतिरंनो जों सिलेक्ट खायदलांलायो आं ब्लक कमिटि द डिस्ट्रिक्ट कमिटि नो कबनाय जाहाथे अमहाय जारा रुक सुक गोनां रंग सिलेक्ट खालालासिनि जों बेलाय खेको समानो आमका ट्रेन रगो 2-3 जना अमहाय के लेंलायो लेंलायखांगा जों बुरि रक खाब्रुं बिब्रुं उलायो दै रग लुलायो मेसेज खालायो अमहाय आर बायरे रगो अमहाय केनो लेंलायो दिल्ली थाङैबो लेंलायो दिल्ली थाङैबो लेंलायनाय दिल्लीनि हस्पिटालाव मा खाब्रुं अमहाय रग मांलायो आबनि बागैनाय जों ताकले केयारफुल जों सतर्कमा दंनाय अमहाय जाते जों गियातै जों सिलेक्शन खालायलायदि दग दाग खाय थांनायनि बागै भान बाक्सा खाय थांनायनि बागैनाय जतन अमहाय के सिलेक्ट खालायदि जिनि हिंगांगै 26 तारिख चिनि लास्ट डेट 26 तारिख नो नंनि जे डकुमेन्ट रक जमा रिफायबायदि जों तेसे साकलाय फिरनाय दङ माध्यमे बा WhatsApp माध्यमे जों सानाय तखना आंबो नों मिडियानि बिसिंति साकलाय रिनानि मोजोङो 26 तारिख हिंगांगै चिनि लास्ट डेट जों डकुमेन्ट नारमानि